Hello everyone, welcome back to Sia vlog. Sia ni vlogaw आरो खनसे फरायहरनाय थागोन फंबाय so दिनैहाय मैया लाबोनाय फुलनि फुलिया बेखौ गायनायखौ देखायगोन आरो नै बेलाय फुला बेनो मैया गायनो मोनस्लाबाखै आरो मोनाबायमोन नालाय ओंखायनो दिनैसो गायनोसै so नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ नैबे केकटास फुल आरो गोजा गोजा बारो सु दङ ओंखायनो केकटास फुल होनबाय केकटास होनगोना होनाथाय मिन्थिया मोननैबो केकटासानो ओमफ्राय नैबे दावदै फुल गिदिर जात नैबे मोनसेया होनबा गायनोसै बाल्थिं हाननोसै आरो फुल टाब गैया ओंखायनो बाल्थिङावसो गायगोन बै बाल्थिंखौ हाननोसै गोजौआवसो दङ रं खेमियाव गायनोसै दोनथ'दो गावहाथ' हाननानै होखाया आहा खेफ्रासो सान्दुं जि गोसा दंबावो नै जि गोसा सान्दुङा मामिया खारबोबायसो हारसिंबाथाय थाया बियो खारबोलायबाय नै साइकेलाव थायो मा साइकेलाव दोनसै नोंखौ सोना हेल' होनदो हाय नलाय मा हायलाय गय जादों गय हाय एकदम आसानखौ खुफोजोब्बाय लांदांदां नुलायलायदों आसानखौ गाननो सुखुनाय मोनाखै दा आं खुनानै लाबाय थायो ओंखायनो खुना होजोब्बाय आङो लांदांदां नुलायलायदों नि मानसिखौनो बायलाय जावनाया आं जावना होजायासै जावनानै होआ दावलायलायो जाम्बि मेंनानै फैयोना आं गोरोंखा सिया मामिया नायलाय मा खालामदों नै माबा मा होनोमोनलाय स्ट्रे सावना होदों थाम्फै माबायो नालाय नैबेखौ खुरनानैसो दोला होनानै लाजोब्बाय गावनो थाम्फै अरोना नङाबा सिया खेरेन्दायखौबो नाङाबासो मोनो ना बोननो नागिरबा मोनानो सान्दुं गोसा जाबाय र' बे लांसां गोलोमलायबाय एक्सुवेलि बार मारदों बिदि बारबाय थाबानो जायोना मोसालायदों मामि बारजों मोसालायदों नोंबो हा आगाव आगाव सुहैगोननो थांबाय बेहा बाल्थिंजों माबाजोंखौ मैलाखाय सिया खाननाया बोरै सना खाननाया नोंना खाननाया सना खाननाया एथ' आथिं सोमावबायबो फिसालाय नै थेवबो थांफैबावो बेनाव आहा सोमावबाय थायो बेना बिदिनो मेंनोबो रोङा सिया सना रायज्लायहरबाय थादो एसे खरा रायज्लाय न' सिङावबो दोनगोन नालाय ओंखायनो बाल्थिङाव गायदों आरो गायनोसै
गोबोरखियाबो गोथांलायबावसो गोदानसो मुगैखाया गोबोरखिनि न'आवनो थानानै देरबोखानाय बेखौलाय मा मुगैलायबायनांगौ एसे बरथि होथारगोन आरो बरथि होआ बैयावहा दंखायोमोन गोबोरखिया मोनामफैबाय आंबो मुगैया मुगैनाया मोनामदों नालाय मोनामदों सानसेयाव होयोदां ना गोबोरखिखौ सानसेयाव होआ माबायावसो होयो हाया गथा गथाद्राय नालाय ओंखायनो सिफ्रु सिफ्रु होदों आङो हायानो हासार गोनांखा नै ओंखायनो गोबोरखिखौ नांबाय थाला होलायलायला गोथांसो नालाय गोबोरखियानो गोरानसो मोननांगौ बांद्रायदोंलै आंनि हा जावनाया जि बुरजा जावफ्लांदों अरजाला थादोंसै जासिगोनदां नै बैयावबो हा दंखायो नालाय मामि नोंबो गायफानोसै आइ फैदो होनना फैदो गायफानोबा फैदो मामिजों बे हाग्रानि माबाखौ होफानो नाङामोन नोङो हाग्रासो रज'फाजोबगोन नङाबा बेयो रोदाया ओइ मामि सु दङ सु दङ आयौ हरदो आंनाव गायसै आं प्लास्टिकखौ बोखारनानै गायनोसै नै घन्टासो जासिनसां घन्टायाबो बोखोबा जि मोजां फुलनि फुलि बानाय दोनो बियो हाया एसे नांबावगोन नैबे बोथोनसै आङो जाबाय नै मोनसे दंबावो आरो फांसे दंबावो फांसेनिखौ हाखौ एसे होदेरफिननांसिगोन नैबेयाव होदोंमोन नालाय आङो हाया खमद्रायमोन नालाय होग्रोदोंमोन आङो नैबे फांसेनियाव होदेरनांदोंमोन नालाय फांसेखौ गायखांबाय आइयो गेब्रुजोब्बाय दाना थाङोलै ना गेब्रुबाबो प्लास्टिकखौनो गिसिनोबो हाया थांगोना थांला गेब्रुनानैसो होबाय नै प्लास्टिकखौनो माबाबाबो हायाखैमोन स' लोगोफोर गायखांबाय नै फांनैखौबो नैबे दावदै फुलखौ माहाय थुना होबावनांगौथाय दस्रायाव गायनोसै बेखौ गेब्रुनानै होदों प्लास्टिकआनो गेब्रुना होदों माबानायाव हाननायाव अरजाया बे गेब्रुबाबो थांथ'नो थाखाय दोनखानायसोमोन नालाय हाया गायबाय ओरैनो थुना होथ'नोसै बावनो स' रेडि जाबाय आंना नै गायखांजोब्बाय दै एसे लुना होफैनोसै आरो आंहा दै लुनोसै नै गायबाय नालाय आदरबो लानांगौ एसे दै लुबाय
बाल्थिंजों फलंनांगौसोमोन नामाथाय बाल्थिङा फलं नांलायलाया नै गायखांबाय दैबो लुना होबाय आङो देनां बिबार बारबा देखायनोसै गिदिर देरबा थांबा मोजाङै बिबारखौ देखायनोसै आरो नोंसिनो माबायदि बारो स' दिनैना भिडिअ'आ बेनो ओरैनो फुलि गायनायखौसो देखायलाबायदोंमोन नालाय सर्ट जाबाय आरो भिडिअ'आ स' मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बाय बाय गाइस